सिगांनो खुलुमगोरनाय थाबाय बयनिसिमबो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम। मानो होनबा आंहा बुंनांगौआ बेल'नो दिनैनि दिनाव जेनाखि जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोनहा दिनै सा 7 जन दिनै उदां जाबाय। दिनै बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायनि सायाव खुसि मोनदों बा गोजोननाय मोनदों। बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायहरगोन। दा बिथांमोनहा दिनै बेसेबांबा गोबाव जेलाव थायै थायै दिनै बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै उदां जाबाय। नाथाय बेबो 7 जनल' उदां जानाय जाहैबाय। दा आद्रा थानायाबो जाहाथे थाबैनो गयो। दिनै बिथांमोनखौ न'खरनिफ्राय लांनो फैदों। साफ्रोमबो एक्स एनडिएफबि बिथांमोनहाबो बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनखौ दिनै नारा नाथा नाजानायनि गेजेरजों दिनै बख'नो हाबाय। मानो होनबा सरकारा दिनै मेगन खाथेनानै बिथांमोनहा दोनखुमानायफोर बायदि जादोंमोन। अब्लाबो एक्स एनडिएफबि साफ्रोमबो एनडिएफबि लिडारफोरनि नाजानायनि सायाव दिनै बिथांमोनहा नाजानाय बे दिनै मोगथां महराव जानायजों लोगोसे बिथांमोनहा बिमा बिफा बिसि फिसाफोरजों मोखां नायलाय नायलाय सान्थि खुसि गोजोनै थाहैनो हासिगोन। बयबो बिथांमोननि थाहैनो हानायनि सायाव बयबो गोजोननायखौ फोरमायहरो। दा बिथांमोनहा जेसेबांनाखि साबेसेया आंनि चेनेलाव बिथांमोननि गनायखौ मोजां मोनदों बिथांमोनहा लाइक कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन। बेखिनियानो आंनि बुंनाया। गोजोन्थों।